खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 11 एप्रिल 2025 मायथाइ एबा 28 चैत्र दान 1433 मायथाइ सुक्रबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंखौ गुबुनफोरजों फालांगियारि लेनदेननि बेलायाव खाफालगोनां खालामगोन। नोंथाङा मुंदांखा जागोन। फालांगिनिफ्राय नोंथांनि खामायनाया बांगोन आरो नोंथाङा बिबानगिरिफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। बबेखानि मोनसे उल्था आयदायाव बोसोनारि नङै सोमोन्दोआ नोंथांनि नखरारि जिउखौ फोजोबस्रांनो हागौ। बियो रमान्टिक जराफोरनि थाखाय मोजां सम नङा। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा गुजुनाय एबा मेगननि अजदफोरजों भुगिनांनो हागौ। खहा जानाय गोरोबथा आरो सानखांनायनिफ्राय गोजानाव थानो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गोबाव जानाय रां मोनफिनगोन। नोंथांनि आबुं जायै हाबाफोरा गोरलैयैनो आबुं जागोन। नोंथाङा फालांगियाव बाहागोदारिफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोननाय लोगोनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। दिनै नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव दैदेनगोन। फालांगियाव मोनसे सानथांखि गोनां आदबजों खामानि मावनाया मुलाम्फा मोनगोन। मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय दावबायनाया गोजोनथाव जागोन। बे नेरसोननि सिङाव आरिमुनि फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव फोरोंगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। सान इसोरनो दै बाव आरो नोंथाङा जिउआव सुबुंफोरनिफ्राय मदद मोनबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। मिथुन राशि। हाथरखिफोरनि थाथाया नोंथांनि थाखाय जुनिया जानो हागौ। दिनै नोंथाङा सांग्रां जागोन। नोंथाङा मावख'आव गोदान खामानि एबा गोदान बिबानफोर मोननो हागौ। आद्रा थानाय हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो। माखासे गोदान सुबुंफोरा नोंथांजों सोमोन्दो लाखिनो हागौ। सासे मोजां मोनलायनाय लोगोरिनि हेफाजाबजों राङारि मुलाम्फानि खाबु दं। नोंथाङा गोसोआरि हेफाजाब मोननो हागौ। नोंथाङा समाजारि आरो हानजायारि हाबाफारिफोरनि थाखाय सुबुंफोरखौ लोगो हमनो हायो। नोंथाङा थाजिम आरो गोहोगोनां मोनगोन। सावस्रियाव जौगानायनि इसारा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै गोसोआव गोजोन गैयै थागोन। फिथाइनि बाथ्रा सानालासे गोब्राब नाजा। जाफुंसारनाया थारैनो फैगोन। बेबादि जाथावना दं दि नोंथाङा हा गोरोबथानिफ्राय मोजां मुलाम्फा मोननो हागौ। नोंथांनि साख्रियाव नोंथांनो दिनै खामानि होनाय जानो हागौ, जायजों नोंथाङा गोजोननाय मोननाय नङा। नोंथाङा लोगोफोर, गुबैयै आइजो लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। फरायसाफोरा सोलोंथायाव साबसिन दिन्थिफुंनो नाजागोन। दिनै गोसोम उलट जानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानियाव गोसो गुदुं जागोन। मोजाङै सानना लानाय थिरांथाफोरा गोबाव समसिम गोहोम गोनां जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव जौगानाया जाथावना। सम्पथिनि दरदामफोरा नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि मावग्राफोरनि थाखाय दावगानायनि नेरसोनफोर दं। न'नि मोखाङाव थाबथानाय मावथांखिफोरा गोख्रैथि आरो खाथि मोनगोन। न'खौ फोसाबनायनि थाखाय खर्सा जानो हागौ। नोंथाङा सासे लोगोजों फिन फोनांजाबगोन। गोजाम गोसोखांथिफोरखौ लाबोफिनगोन। नोंसोरनि गेजेराव माखासेया हजम जानायजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै मावख'आव नोंथांनि गाननाय जोमनायखौ बाख्नायनाय जागोन।
बे नेरसोननि फालांगियारि फरायसाफोरा गावसोरनि लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बे आयदायाव जायखिजाया जेंनाया गोरलैयैनो सुस्रांजागोन। नोंथांनि जुलि जानाय जिउआ खुसिजों बुंफबगोन। समाजाव नोंथांनि खामानिनि सायाव सावरायनाय जागोन। फालांगियारि आयदायाव गुबुनफोरजों नेटवार्किं खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। माखासे सुबुंफोरा नोंथांनि आखुजों गोजोनगोन। बबेबा मोनसे थि आयदायाव नोंथांनि नोजोरथिया सोलायनो हागौ। दाउफोरखौ आदार हो आरो नोंथांनि जिउआव खुसि फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों दावरायनि गाब। तुला राशि, माखासे थालांनाय हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो। साख्रि आरो फालांगियाव सम मथै हेफाजाब होयैया जेंनानि जाहोन जानो हागौ। माखासे सुबुंफोरा नोंथांनि खामानिखौबो हेंथा होनो हागौ। बेजों लोगोसे नोंथाङा माबा मोनसे गोदान आरो गोबांसिन खालामनायनि बाथ्रा साननो हागौ। नोंथाङा फैगौ सानफोराव मख'जाथाव खामानि मावनो सानथांखि लानो हागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद आरो हेफाजाब मोननो हागौ। दिनै नोंथाङा जुलिनि थांखिफोरबो मोननो हागौ। हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय सानखौ मोजां साननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा सोरबा गोजाम लोगो एबा नखरनि सोद्रोमाजों बायजोआव थांनो एबा रायज्लायनायाव बाहागो लानो मोजां मोनगोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैनो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा माबा मोनसे गिदिर खामानिनि थाखाय जिंगासिनो हागौ। नोंथाङा फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनसिननाय आदारखौ रंजानो हागोन। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रियाव जौगानाय फैगोन। खामानिनि बाहागोआ बांगोन, जाय माखासे नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। नोंथांनि लामायाव माखासे हेंथाफोर थागोन, नाथाय नोंथाङा बेफोरखौ बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। धनु राशि, नोंथाङा सोलोंथायारि महरै जोबोद जाफुंसार जागोन आरो नोंथांनि मुं आरो मुंदांखाया गुवारै गोसारगोन। नोंथाङा मोजां सावस्रिखौ रंजानो हागोन आरो नोंथांनि फोथायथिनि थाखोआबो मख'जाथाव बांगोन। जिउराहायारि आयदायाव नोंथाङा नोंथांनि गागि आरो लोगोफोर सानैनिबो गोसोखौ समानै बोनो हागोन। बिबानगिरि आरो थाखोआव थानाय सुबुंफोरा नोंथांनि फारसे थागोन। बेजों लोगोसे नोंथाङा मोनसे गोजौ मासियाव थिसनजानो हागौ। नोंनि आयआ बांगोन आरो नों गुवार मुलाम्फाफोरखौबो मोनगोन। नोंथांनि नखरारि जिउआ रंजाथाव जागोन आरो नोंथांनि गथ'फोरा नोंथांनि थाखाय गोग्गानायनि फुंखा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोजा। मकर राशि, दिनै थालांनाय खामानिफोरखौ फोजोबनायनि जाथावना दं। नोंथाङा बबेबा मोनसे आयदायाव गावनि गथ'फोरजों गोरोबलायै जानो हागौ। बे राशिनि फरायसाफोरा दिनै फोरोंगिरिफोरनिफ्राय जर'खा लामा दिन्थिनाय मोनगोन। बिसोरनि इयुनआ गोजों जागोन। नोंथाङा न'आव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनायनि बाथ्रा साननो हागौ, जाय न'आव खुसि लाबोगोन। मोनसे गोदान खामानि जागायजेननो थाखाय नोंथाङा फोथायथिनि आंखाल मोनदांनो हागौ। नोंथांनि गुरुनो माबा मोनसे अनथोब हो आरो नोंथांनि गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब गाब। कुम्भ राशि, बे सानखौ गावसोरनि जिउ राहानि सोमोन्दै कुम्भ राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय मोजां होनना मानिनो हायो। बिसोरो मावख'नि लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। माखासे मोजां आरो मख'जाथाव सोलायनायफोर जानो हागौ। मावख' आरो फालांगियाव रोंग'थि गोनां सुबुंफोरनिफ्राय बोसोन लानो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। सम्पथिनि आयदाफोरनि थाखायबो बे समखौ मोजां होनना साननो हायो। गोनांथार सुबुंफोरखौ लोगो हमनायनि खाबु दं। बे साना मोजां मोनलायनाय जिउनि थाखायबो मोजां जानो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि, जायफोरा गावनि गथ'फोरनिफ्राय गोजानाव दं, बिसोर दिनै बिसोरखौ लोगो हमगोन। दिनै नोंथाङा मोनसे हाबाफारियाव बाहागो लानायनि बाथ्रा साननो हागौ। मीन राशिनि सिङाव थानाय सुबुंफोरा हाखु-दाखु गोरोन्थि थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला उनदाहा खालामनायनि अनगा जेबो थालांनाय नङा। नोंथांनि जिउआव थाबाय थानाय गासैबो जेंनाफोरा बे सानाव जोबहैनो हागौ। दिनै बे समा नोंथांखौ नोंथांनि जुलि जानाय जिउआव जोबोद गोजोननाय होगोन आरो नोंनि पार्टनारआ नोंथांजों जोबोद गोजोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।